Hi everyone, I'm Sir movie में जाएंगे okay fine. Let's go to the point. Bodo Hunter ने मैंने YouTube channel okay. चाहे YouTube channel मैंने mislead खालामगासिनो, manipulation खालामगासिनो आरो literally मैंने misinformation होगासिनो. First clip नायगोर बिनि उनाव आं mention खालामसै okay. बार खोथा हरलायगोन. YouTube नि मोनसे YouTube channel नि मोनसे rule थायो bro, rule थायो. नों साला गोरोन्थिया बेनो मावदों नोंसोरो माने YouTuberफ्रा गासिबो जायफ्रा भिडिअखौ भाइराल खालामबाय बिसोर आरोना. नोंसोर फट'खौ ब्लार खालामालासिनो फेस टु फेस होबाय. क्लिपआव होनदों कि लाइक टु पलिसिनि बागै बुंदों आरो देन ब्लर फट'खौ ब्लर खालामाखै होननानै मेनसन खालामदों. बाय द वे नोंनावहाय बेसेबां मेलेम दं आं मिथिला, नोंनावहाय मेन्टेलिटिया बेसेबां दं आं मिथिला, एबा नों लजिकेलि साननो रोंगौ आरो आं बेखौ आं मिथिला. बाट वान थिं इज द्याट प्र' नाय नों गोरोन्थि मावबा नो इसु अके. नों गोरोन्थि जेब्ला मावोबा नोंखौ रावबो टारगेट खालामनाय सानदों खोमा एबा रावबो बखिनाय सानदों खोमा अके. मा होनबावनो नोंखौ नोंनो ब्लार खालामाखै ब्र' जि होनदोंना रस्टिं भिडिअ फैगासिनो होनगासिनो बे पार्टिकुलार भिडिअआव दङ. नोङो बे अलरेडि लाइक अल पास्ट भिडिअसखौ नों पिकआप खालामनो एबा पास्ट फट'खौ नों पिकआप खालामनो नों होदों कि रस्टिं खालामगोन. बे वुमेननि फेसखौ मानो ब्लार खालामाखै? नोंखौ नों दा बेखौ नोङा बयबो होदों ओंखायनो आंबो होदों होननानै. काम अन डुड, नोङो अलरेडि मेनसन खालामबाय लाइक ब्लार खालामनांगौ होननानै. देन यु शुड अलसो डु द्याट. By the way, respecting girls is very good. Respect खालामदों बिराद मोजां खोथा. But you did disrespect this. जि पार्टिकुलार फट' होदों ना नों रस्टिं खालामदों बेयावनो मिथिखायो नों जास्ट खुगायावल' होनोखैलाय I respect girls. खुगायावल'. Okay fine. Now come to the next point. Roasting. Roastingनि बागै. Okay, roastingनि बागै मेनसन खालामदों. By the way, dude, नाय ब्र' नों एक्चुअली रस्टिंनि बागै जेबो मिथिया लाइक 0% नलेज दं नोंहा रस्टिंनि बागै. नों रस्टिंखौ माने मा सानो लाइक इट्स लाइक चेन्ज खालामनाय. चेन्ज खालामनो सानगासिनो माने ससाइटिखौ चेन्ज खालामनो रस्टिंजों. बाय द वे रस्टिं इज फर एन्टारटेनमेन्ट ओके. रस्टिंआ माने लाइक मेकिं फन अफ समवान ओके. देखो फार्स्ट बुजिगोर रस्टिंआ माने मा, ओमफ्राय इनि उनावसो नों माने गियानखौ होनो सेस्था खालाम. Without knowing any knowledge about roasting, by जेबो knowledge गैया just फैनानै होनबा जायाथ'. आरो नाय आं मा होनबावनो लाइक most of the YouTubers जायहा ग्र' आप खालामगासिनो आरो निउ इउटुबारानो जा अल इउटुबारानो जा सेम थिं बेखौनो बे रिपिट खालामगासिनो लाइक रस्टिं होनानै मेनसन खालामगोन ना गाज्रि बक्सिगोन रायगोन बिनि उनाव ग्र' आप खालामनांगोन लासै जेब्ला टप थहैगोन होनबासो चेन्ज जाहैयो. That's our बे मोनसे लाइक पाथ जाहैबाय अके. मोनसे पाथसो जाहैबाय जोंनि थाखाय. बयबो जायहा फैयो गोदान रस्टिंखौ स्टार्ट खालामगोन दायो. सिगांनिखौ आं मिथिला बाट दायो ससाइटिनि चेन्जखौ नायनो ससाइटिखौ चेन्ज जानो लुबैयो. काम अन ब्रिं साम सल्युशन्स लाबो. बिदि रस्टिं रायनायजों नों मालाबा रावखौ सोलायनो हाया. इफ इउ वान्ट सल्युशन्स यु शुड ट्राइ इट बाट नट बाय रस्टिं or not by saying रायनायजों एबिउस खालामनायजों बिदि जाया. So, I love you all. Peace.